गोजोन आरो खौसेथिनि गेजेरजों थांनानै थानो हायो। बर' माहारिनि साफ्रोमबो सोद्रोमाखौनो बुहुमाव मोजां देहा आरो मोजां गोसो लानानै थांनानै थानो अराय सम बोर सारस्रिहरो। बुहुमाव जि ओनसोलावनो थाया मानो गासैबो बर' न'खरावनो अनलायनाया थायो। बिदा फंबाय, बिब' बिनानाव, न'खरनि गासैबो सोद्रोमाफोरनि गेजेराव मोजां मोनसे गोग्गो सोमोन्दोजों बर' न'खरफ्रा अराय सम गोजोन जालाङो। बिनि थाखाय बोर सारस्रिहरनो आङो इसोरनि खाथियाव, बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज गाबग्रोबाय। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, मोनसे हारिया थांना थानांगौब्ला बे हारिया धोरोम सिबिनायाव जोबोद गोख्रों जानांगौ जायो। हारिनो गुबुन गुबुन बिथिंफोरखौ जेरैबायदि गोख्रों जानायखौ जोङो लुबैयो, बे हारिया डिसिप्लिनजों थांनांगौब्ला, जौगानांगौब्ला बे हारियाव धोरोम सिबिनायाबो गोख्रों जानांगौ। गोबां समाव धोरोम सिबिनाय जि हाबा खामानि, बेखौ जोङो एसे नेग्लेक्ट खालामो, बायो एबा बेखौ जोङो मोजाङै गोसो होनानै मावफुङा आरो बेखौ जोंनि नांगौ हाबाफारिफोरनि गेजेराव मोनसे होननानै गोबां समावनो जोङो साना। आंनि गुसेब मेलेमजों आरो गुसुं समनि मोनदांथिजों आं बेखौनो मोनबोदों, जाय हारियाव धोरोम सिबिनाया गोख्रों नङा, मोजां नङा, बे हारियाव गोबां गुलाय गुजाय बेले बेजेया नुजायो। सोलोंथाइया नंगौ मोनसे हारिखौ जौगानायाव गासैबो बिथिंनिफ्राय मदद खालामो। जोङो मोजां सोलोंथाइ लानो हायोब्ला, गुन गोनां सोलोंथाइ लानो हायोब्ला, जोङो गोजौ सोलोंथाइ लानो हायोब्ला सासे मानसिया जिउआव मोजाङैनो थांनानै थानो हायो। बिनि सर्स, थांना थानायनि राहा लामा, बिनि थामथि मेगन, मोजां गाज्रिखौ बिजिरनो, मुलुगनि मानसिफोरजों बयजोंबो गोरोबनानै थांनानै थानो, गासैखौबो बियो लेखा सोलोंनानै साखा फारा जायो, गोरों जायो। नाथाय बेयो मोनसे समाव जोबथाहैयो। जेब्ला सोलोंथाइया जोबथाहैयो, अब्ला सासे मानसिनो गियान होनो, सोरां होनो थाखाय धोरोमनि मदद नांगौ जायो एबा धोरोमनि सोरांखौ जोंनो नांगौ जायो। दा बेनिखायनो आङो जोंनि हारिनि गासैबो सुबुंखौ खावलायनो सानो जे धोरोम सिबिनायखौ जोङो मालाबाबो नेग्लेक्ट खालामनो नाङा एबा बानो नाङा। जोंनि जिउआव गोबां दुखु सुखुनि सम फैयो। जोङो मालाबा गोग्लैसोयो, मालाबा जौगायो। जोंनियाव गोबां बायदिसिना थासारि फैयो। नाथाय बे गासैबो थासारियाव मोनसे मोजां गोग्गो सिन्ताजों, मोनसे स्टेबल माइन्डजों, गोजोर सिन्ताजों जोङो दावगालांनांगौब्ला जोङो इसोरखौ, अबंलावरिखौ फुंनि मोनानि जोङो एसे एसे गोसोखांनो नांगौ। आं गावनि जिउआवनो जेब्ला बर' हारिनि जोबोद मोनसे गाज्रि थासारियाव आङो एबसुनि आफादगिरि एबा लेङाइ आफादगिरिनि बिबानखौ मोनदोंमोन आरो बै समाव बर' हारिनि बिदा फंबायनि गेजेराव जोबोद बुथारलायनाय जादोंमोन बड'लेण्डआव। आरो जोंनि आखायाव जेबो राहा लामा गैयामोन जे जोङो हारिखौ बोरैहाय बिनिफ्राय रैखा खालामगोन। बै समाव आङो बिथां सार मंगल सिं हाज'वारि, बाथौ धोरोमनि सासे दैदेनगिरि महरै, लोगोसे ब्रह्म धोरोमनि दैदेनगिरिफोर, ख्रिस्टियाननि दैदेनगिरिफोर गासैखौबो लानानै चिरां जिल्लायाव आङो रायज्लायदोंमोन। आरो बै समाव आं खावलायदोंमोन बर' हारिनि जोंनि बिदा फंबायफ्राबो माबा नङा माबा धोरोमाव दङ। दा जोंनि धोरोम आफादफ्रा मोनसे अनुशासन फोसावनांगौ जे जोंनि धोरोम सिबिग्रा मानसिफ्रा सासेबो नांलाय खमलाय, बुलायनाय, बुथारलायनायाव बाहागो लानो मोना, बेबायदि मोनसे अनुशासन फोसावनांगौ होननानै बै समाव सावरायदोंमोन। मानोना जायफोर बुथारलायनायाव बिदा फंबाय बाहागो लादों, बेबो माबा नङा माबा धोरोमाव दङ। जेब्ला बियो गामिनि सासनखौ मानिया जायो, गोरों गोराफोरनि खोथाखौ मानिया जायो,
रावनिबो खोथाखौ मानिया जायो अब्ला जोंनियाव इसोरनि बादै बेखौ बोखांनानैबो लामा गैया। दा ओंखायनो मुलुगनि जारिमिनखौ फरायबा जोङो बेफोरखौनो नुयो। जेब्ला मोनसे प्रलय फैयो, मायबा मोनसे गिदिरथार क्लाइमेट डेन्जार मोनसे सिचुएशन फैयो, बारहुंखा फैयो, बांग्रिं मावनाय फैयो, गासैबो बेबायदि थासारिफ्राव मानसिफ्रा हाया हाया जायो, अब्ला इसोरनिसो जोङो मा लायो? इसोरनि खाथियाव जोङो बोर बियो एबा इसोरनि खाथियाव जोङो साफियो। नंखायनो आर'जावबो बुंदों, बांग्रिं मावनायाव बायदिसिना थासारियाव माने जोंखौ रैखा खालामनायनि खोथाखौ आर'जावबो बुंदों। दा बेनिखायनो मानगोनां रायजोफोर, दिनै बर' मानसिफ्रा धोरोमाव जोङो गावस्रा गावस्रि जादों, नाथाय दिनै बांसिनानो जोंनि नंगुबै धोरोम, जाय धोरोमा बयनिख्रुइ गिबिसिन बर' हारिनि, बै धोरोमखौनो जोङो सिगाङाव लानानै जोङो दावगालांनांगोन। बेखौ एसे रिफर्म खालामनाय, आथिखालनि मुलुगाव गुबुन मानसिफ्राबो नायथावथाव खालामनाय, बयबो माने दिनै खाथियाव फैनानै जोंनि सिबिनायखौ एसे बजबनो हानाय, एसे मडार्नाइज खालामनानै मोनफा मोननै मोनसे फोसाबनानै जि महर होबाय जोंनि माखासे गेदेमाफ्रा, दिनै जोंनि बाथौ धोरोमाबो बयजोंबो बजबजानाय एबा बयजोंबो मान होजानाय मोनसे अबस्थायाव दङ। मोनसे समाव गासैबो धोरोमाव बेबायदिनो बुलि होनाय बायदिसिना थासारिफ्रा दङमोन। ओंखायनो जोंखौ प्रिमिटिभ ट्रेड होननानै बुङो, गोजाम हारि। नाथाय दिनैनि समाव बेखौ बयबो रिफर्म खालामबाय। आथिखालनि मानसिफ्रा बारा ब्रुटेलिटिखौ मोजां मोना। आं गावबो हिंसाखौ आङो मोजां मोना। आङो न'खराव जि न'खराव जोनोम जादोंमोन, बेनो जानो हागौ गोबां हिंसा आंनि न'खरावबो जायोमोन, जेखौ डमेस्टिक भायलेन्स होननानै बुङो। आरो बै समनिफ्रायनो आङो हिंसाखौ जोबोद गियो, मानोना हिंसाया डिस्ट्राक्शन लाबोयो, धंस लाबोयो। ओंखायनो हिंसा खालामनो नाङा मानसिफ्रा। हिंसा खालामोबा न'खराव जेला बिसि फिसा बुलायलायो, वाइफ एन्ड हाजबेन्ड, अब्ला गथ'फ्रा राहा लामा गैया जायो। सानजा थांगोन ना खोला थांगोन, बिमाजों थांगोन ना बिफाजों थांगोन। न'खराव बिदा फंबाय नांलायलायोबा गासै न'खरावनो असान्ति जायो। दा ओंखायनो हिंसाया जि रोखोमनि हिंसायानो जाया मानो, बियो सासे मानसिनि जिउआव, मोनसे न'खराव एबा मोनसे समाजाव बियो जोबस्रांनायसो लाबोयो। बियो मालाबाबो जौगानाय लाबोनो हाया। आरो बेनिखायनो जोङो दिनै धोरोम सिबिनायनि गेजेरजोंनो जोंनि गोसोखौ गोथार खालामनांगोन। जोंनि गोसोआ जेब्ला गोथार जायो, दै बायदि गोजों जायो, अब्ला जों जायखिजाया खामानिखौनो मावनो हायो। जेब्ला जोंनि गोसोआ गुबुंले जायो, जोंनि मेलेमाव नाङै नाङै बाथ्राफोरखौ सोनानै लायो, अब्ला जोङो मोजां खामानिखौ मालाबाबो साननो हाया। दा ओंखायनो दिनै जोंहा लाइमोनफोरखौ लानानै साननांगौ जादों। आङो बिमा बिफा, जोंनि गार्जेनफोरखौ खावलायनो सानो, गोबां समाव जोङो अननानैनो जा एबा माबा मोनसे सानफ्लांनानैनो जा, जोंनि आसार खान्थि बायदिसिना धोरोम सिबिनायफ्राव जोङो उन्दैफोरखौ लाफानो नागिरा। आथिखालाव एसे सोलायफिनबाय, गेजेर ससेयाव गैसिनथारामोन। जोंनि बर' बिमा बिफाया गथ'आ क्लास 10, 8, 9, 10 मोनोबा गावनि फिसा हौवाखौ माहाजोनसो होनना लिङोमोन माखासेया। माहाजोन माने बेखौ जेरावबो माने लाखिला, बेखौसो बेसो मालिक गार्जेन बायदि। दा बे नङा, जोङो बेनो एटलिस्ट संस्कारखौ होनांगोन। बिमा बिफाया थाखा फैसा, रां रुफा, डिग्रीखौ होनो हायाबा सोरबा गोरिब गुन्द्रा बिमा बिफाया, नाथाय मोनसे जिनिसखौ होनो हायो, बे जाबाय संस्कार। संस्कारखौ होनो हाथारो, आदर्शखौ होनो हाथारो। दा नैबेखौ खालामनांगौब्ला बिमा बिफायाबो आदर्श गोनां जानांगोन। सासे जौ फाग्ला बिफाया गावनि गथ'खौ मोजां खालामनो हागोन होननानै आं बारा साना, थाखा फैसा दङब्लाबो। जुदि बिमाजों बिफाजों जौ लोंनानै होरलां होथां जायोबाथ' बिनि जेनेरेसनानो सेस। दा नंखायनो दिनै जोंहा मानसिया बे मुलुगाव जोनोम लादों, मानो जोनोम लादों, बिनि थांखि, बिनि उद्देश्य, बेखौ साफ्रोमबो नायगिरनांगोन। गिदिर मानसियाल' नायगिरनांगौ, लेखा गोरोंआल' नायगिरनांगौ, बिदि नङा। मुलुगाव जोनोम जानाय साफ्रोमबो मानसियानो आं मानो मुलुगाव जोनोम जादों, आंखौ इसोरा अबंलावरिया मानो जोनोम होदों, आंनि बिबाना मा, बेखौ बयबो नागिरनांगौ। अब्लानिया बैखौ नागिरनो थांनायावनो जिउनि मिनिंखौ, जिउनि ओंथिखौ जोङो नागिरनानै मोनगोन। आरो बेखौ नागिरनानै मोनाब्ला बे धोरोम सिबिनायनि गेजेरजों, धोरोमनि माखासे बानबुंथाइफोरनि गेजेरजों जोङो बे बाथ्राफोरखौ सोलोंलांनो हागोन। दा नंखायनो दिनैनि समाव
बाथौ धोरोमखौ जोङो मुलुगनि दरबाराव गायसननो थाखाय जों साफ्रोमबो साखाफारा जानांगोन आरो बिनिखायनो मोननै एकर्ड जालांबाय बाथौ धोरोमनि सायाव जेबो बेवहाय मख'नाय गैयामोन नाथाय 27 जानुवारियाव जेला जों एकर्ड खालामबाय अब्ला जोङो मोनसे बाथौसालि होननानै एकर्डआवनो सोदों सिगांनि मानसिफ्रा गियोमोन बेखौ बुंनो धोरोमनि बाथ्रा बुंनो गियोमोन आं जेला एबसुनि आफादगिरि जाजेनो बे समाव आङो गोबां लिडारफोरजों सावरायदोंमोन जे धोरोम आफादफोरजोंबो रायलायनांगोन होननानै अब्ला जोंनि लिडारफ्रा बिराद गियोमोन धोरोम आफादजों रायलायोबा मोनसेजों रायलायोबा मोनसे गाज्रि मोनगोन मोनसेजों रायलायोबा मोनसे गाज्रि मोनगोन अब्ला आङो बुंदोंमोन जों गासैजोंबो रायलायगोन मानो गाज्रि मोनो बिदा फंबाय जि धोरोमावनो थाया मानो सोरबाया दिनै जोंखौ गाज्रि मोननानै गुबुन धोरोम लानो गाबोननो बे जोंनि धोरोमावनो फैफिनगोन गावनि नंगुबै धोरोम गावनि नंगुबै बिमा रावनिख्रुइ गिदिरसिन जेबो जानो हाया गावनि हारिमुनिख्रुइ गिदिरसिन जेबो जानो हाया गावनि राव थुनलाइनिख्रुइ गिदिरसिन जेबो जानो हाया गावखौ नेग्लेक्ट खालामनाया मोजां बाथ्रा नङा दिनै जोंहा मंगलसिं हाज'वारि सारा मोनसेनि उनाव मोनसे बान्था मोनदों साहित्य एकाडेमि पद्मश्री इंलिश लिटारेचार लिरनानै नङा बर' थुनलाइ सोरजिनानैनो बाथौ धोरोम सोरजिनानैनो दिनै बाथौ धोरोम सिबिनानै बाथौ धोरोमनि खामानि मावनानै बर' समाजनि खामानि मावनानैनो बिथाङा पद्मश्री बान्था मोनदों बिथाङा आमेरिकान ससाइटिनि खामानि मावना मोनाखै अब्ला जों गावनिखौ मानो नेग्लेक्ट खालामनांगोन गावनिखौ मानो सिङाव साननांगोन जोङो मालाबाबो साननो नाङा दा ओंखायनो आङो बयखौबो रायजो राजाफोरखौ खावलायदों जोङो बे धोरोम आफादखौ गोख्रों खालामनांगोन आरो बे गावस्रा गावस्रिखौ जोङो लासैनो फोजोबनांगोन धोरोमाव गावस्रा गावस्रि जादों बेखौ जोङो लासैनो फोजोबनांगोन जोङो मोनसे खालामनांगोन बेखौ जों मोनसे खालामनो हाबासो जोंनि गासैबो थांखिफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे जों जाफुंसार जाहोनो हागोन आरो जोंनि जिउनि थांखिया बेनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदोंमोन बुहुमनि बर'खौ खौसे खालामनानै मोनसे गेदेमा हारि दानांगौ जोङो दिनै संख्रि बानलुनि नांलायनाय बिदा फंबायनि गेजेराव माने इग' लालायलायनानै आंसो गिदिर नोंसो गिदिर होनना सानलायलायनानै बे नांलाय खमलाय खालामनायावनो बेस्थ' जानानै थाबाय जोंहा जे माने अख्रांखौ दांहैनांगौमोन बड'फाया जे मोनसे बिबान होदोंमोन साफ्रोमबो बर' फिसाया जे गेरेमसा जानांगौमोन जोंनि फरायसालि जोंनि थानसालि गासैबो साबना हामना जानांगौमोन जोंनि साफ्रोमबो बर' सुबुङा बर' फिसाया दिनै लोंखा राखा आदर्शबान जानांगौमोन बै बिथिङाव खामानि मावनायाव जोंहा थालांबाय दा नंखायनो नै समाव रायजोफोर आङो दिनै राजखान्थियाव फैनाया आंनि जिउनि थांखि नङामोन दाबो आङो राजखान्थियाव फैदोंब्लाबो हारिनि जेंनाफोरखौ नुनानै हारियाव गोबां खामानि मावनांगौ बे एजेन्डाफोरखौ आङो मिथिनानै बुजिनानै राजखान्थिखौ आं मालाबाबो आंनि बिखा बिखलाव सोनो नागिराखै मोनसे गोनांथार खामानि मावनांगौ जानायावसो आङो दिनै राजखान्थियाव फैदों दा बे थांनाय गोलाव समाव मोनसे समाव बिएलटिनि जोंहा बिदा फंबायफ्रा हाथियार दैनानै सोमावसारबाय बिनि उनाव एखे समावनो एनडिबिनिबो सोमावसारबाय 5,000निख्रुइ बांसिन मानसि थैबाय दिनै बिनि उनाव मोनसे सुक्ति जाबाय एकर्ड जाबाय एकर्डआ जाय मोनथाम जाबाय बिएसि एकर्डआबो जोंनि थाखाय गोनांमोन बिटिसि एकर्डआबो गोनांमोन दिनै बिटिआर एकर्ड जाबाय आरो बिटिआर एकर्डआव गोबां गोदान डेभेलपमेन्ट फैबाय आसामनि बे आसाम हादोरसायाव जेराव जोङो हाग्रा एवस्रांजेनदोंमोन जिसु ख्रिस्टआ जोनोम जानायनि 4,000 बोसोर सिगाङावनो आगान होजेनदोंमोन बै सुबुंफ्रा दिनै आसामनि राजखान्थि मोनथायनिफ्राय गोजानाव थालांदोंमोन नाथाय दिनै गोबाव समजोंब्लाबो आसाम गभर्नमेन्ट भारत गभर्नमेन्टआ रिकगनाइसन होनो गोनां जाबाय मोनसे समाव बड'फाया आलादा रायजो बिदोंमोन खोलाहानि थाखाय नीलाचल बिदोंमोन कार्बि आंलंनि बर'फोरनि थाखाय एसटि हिल्स बिदोंमोन आरो दिनै बे मोनफा मोनफा जालांगासिनो दङ नीलाचलआ जायाखिसै नाथाय बर' कसारि वेलफेयार काउन्सिल दानानै होनो गोनां जाबाय मोनसेनि उनाव मोनसे एचिभमेन्ट फैगासिनो दङ दा थाङै जोबथा मोनसेल' एजेन्डासै बे जाबाय कार्बि आंलंनि बर'फ्रा हिल स्टेटास जानांगौ बे जोबथा एजेन्डा सिंगल एजेन्डासै दायो मावनो गोनां आलादा रायजोनि थाखाय मावनो सम दङ नाथाय दा नैबे समाव सिंगल एजेन्डासै मैया आसामनि साननै सिगाङाव आसामनि केबिनेटआव मोनसे थांखि लादों दायो बे हिल्स आरो गाहाय बे गैया खालामनानै गासिबो सिडुलखौ लानानै मोनसे आसामाव डिपार्टमेन्ट मोनसे मिनिस्ट्रि दानाय जादों समान खालामनानै होनाय जाबाय आरो बिनि थाखाय जोङो सिङाव माखासे खामानि मावदोंमोन गोजौ गाहाय खालामनानै माखासे मानसिया डिप्राइभ जानो गोनां जायो
ओंखायनो समान जानांगौ होननानै जोङो बेखौ खामानि मावबाय थादोंमोन आरो दिनै बियो समान जाबाय। दा दिनै जिखिनि थालांनाय हाजोआरि ट्राइबेल मोननांगौनि हाबाफारि सिंगल एजेन्डाखौ लानानै जों खामानि मावनो सानदों। आङो बावैसो भारतनि नखर मन्थ्रिया फैनायाव बिथांनो खोथाखौ फोरमायदों आरो नैबे फेब्रुवारि दानावनो थांनानै खेबसे सिंगल एजेन्डा मोनसेल' खोथा लानानै भारतनि प्राइम मिनिस्टार आरो हम मिनिस्टारजों रायज्लायनो थांखि लानाय जादों। आरो आं आसा फारिदों बे खामानिखौ मोजाङैनो मावफुंनो हागोन। बे खामानिखौ जोङो मोजाङैनो मावफुंनो हागोन। दा मानगोनां रायजोफोर, जोंनि सुथुरा जेसेबां गोख्रों जाया मानो, जोंनि साननाय हनाया जुदि गोख्रोंब्ला जोङो सानसे नङा सानसे बेखौ फेजेननो हागोन। सुथुरा गोख्रोङानो जाखागोन। सुथुरा मालाबाबो गुरै जाया। नोंथांमोना सानना लानाङा जे सुथुरा मालाबा गुरै जागोन होननानै। सुथुर होनना बुंनाय लोगो लोगो बे मालाबाबो गुरै जाया, बे अराय सम गोरायानो जायो। नाथाय सुथुरखौ फेजेननांगौब्ला नोंथांनि साननाय हनाय गोसो गोरबोनि फोथायनायाबो सुथुरनिफ्राय डाबल गोख्रों जानांगोन, अब्ला नोङो सानसे जाफुंसार जागोन। आरो आसामाव बर' हारिनि जारिमिना बेखौनो बुङो जे सुथुरा जोंखौ दबथायनो नागिरदोंमोन, बेसेबांबा खास्रि बिस्रि गावथारबाय, बुथारबाय, बेनि उनावबो दिनै जोङो दावगालांगासिनो दङ। दा मानगोनां रायजोफोर, बिटिआर गोरोबथाया बे बड'लेण्ड ओनसोलनि थाखायल' लाबोना होफैदों नङा, सारा आसामनि थाखाय माखासे एचिभमेन्ट लाबोदों। बर' बिजोंनि फरायसालिफ्रा दिनै सारा आसामावनो प्रभिन्सियेलाइज जानांगौ होननानै मोनसे बेवहाय 6.3 आव लिरनाय दङ। आरो बेखौनो लानानै गभर्नमेन्टखौ जों दा नारसिनबाय थादों। जेराव जेराव बर' बिजोंनि भेन्सार स्कुल दङ गासिबो प्रभिन्सियेलाइज जानांगौ होननानै जोङो गभर्नमेन्टखौ नारसिनबाय थादों। आरो गभर्नमेन्टआ थाबैनो बे खामानिखौ मावफुंनानै होनांगोन। दा कार्बि आंलं जिल्लायाव थांनाय 40 बोसोर 50 बोसोरनि सोमावसारनाय जारिमिनाव कार्बि आंलं जिल्लाया मालाबाबो फासयनानै थायाखै। दा बेनिखायनो कार्बि आंलं आइ आफा रायजो राजाफ्रा मालाबाबो साननाङा जे कार्बि आंलंआ हारसिं, सारा आसाम सारा भारतनि बर' फिसाफ्रा कार्बि आंलंनि रायजो राजाजों अराय सम दंफायो आरो बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय अराय सम हाबा मावलांबाय थागोन। बेखौ जाहाथे रावबो गोनो गोथो साना। बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव एनडिपिनि सेंग्राफोरखौ जेलनिफ्राय बरननांगौ, केस बोखारनांगौ, रिहेबिलिटेसन होनांगौ, बे हाबाफारिफ्रा सोलिगासिनो दङ। दा नैबे समाव जोङो बेखौनो हास्थायदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गिलिर बिबान दङ हारिखौ लानानै। 1967 मायथाइयाव जोनोम जानायनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा मेंनाय गैयाजासे, बानाय गैयाजासे कन्टिनिउ हारिनि थाखाय खामानि मावबोदों। सोरबा आफादा फैदों आरो थांदों, फैदों आरो थांदों। मोनसे समाव सोरबा आफादनि एजेन्डाया जोबफैयो, लोगो लोगो आफादा गैया जायो। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोबनो गैया, बे थांबाय थागोन, थांबाय थागोन, थांबाय थागोन। आरो नैबे समावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनांगौआ जोबोद गोनांनिफ्राय गोनां जादों। बेनिखायनो आं कार्बि आंलं जिल्लानि आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायदों, बर'नि माहारि आफादफोरखौ जयै लानानै दावगालांनांगौ आरो कार्बि आंलंआव रायजो जानाय बर' फिसाफोरनि मोजांनि थाखाय, जौगानांगौनि थाखाय, रैखाथिनि थाखाय सोरगिदिं गासैबो जोंनि जि जेंनाफोर बेखौ बोस्रांनांगौनि थाखाय जिल्ला एबसुआ गोख्रों मोनसे हाबाफारि लानांगौ आरो आइ आफा रायजो राजाखौ लानानै खामानि मावनांगौ। नैबे समाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जोंनि स्कुल प्रभिन्सियेलाइज जानांगौ, गासैबो जेंनाफ्रा जोबनांगौ, बिनि थाखाय सरकारजों जोबोद खनले नारसिननानै रायलायगासिनो दङ। आरो जोंबो सरकार हिसाबै बिथांखौ फुल्लि मदद होगासिनो दङ। दा बेनिखायनो नैबे समाव जोङो सरकार हिसाबै सरकार होननानै थानो आङो सरकाराव फैयाखै, हारिनिनो सासे बिबानगिरि, सासे मावथि, सासे बिदा फंबाय होननानै खामानि मावनो फैदों। दा ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद, माहारि आफादफोरजों खौसे जानांगोन। फिसा फिसा खोथाफोरखौ लानानै गेना गोरोन्थि एना एनि सानलायनायखौ दोननांगोन। जोंनि पार्सनेल जिउआव, आंनि पार्सनेल जिउआव आं सोरखौबा मोजां मोनाबो जानो हानाय, सोरखौबा मोजां मोनबो जानो हानाय, नाथाय जेब्ला ससियेल बाथ्रा फैयो, सामाजिक बाथ्रा फैयो, अब्ला जोंनियाव गाज्रि मोननाय मोजां मोननाया थानो नाङा। जोंनि समान जानांगोन बयबो। हारिनि मानसिफोरखौ जौगाहोनायाव, गोरिब गुन्द्राफोरखौ अननायाव जों बयबो समान जानांगोन। दा मानगोनां रायजोफोर, मुलुगा जोबोद दावगालांबाय, साइन्स आरो टेक्न'लजिया जोबोद दावगालांबाय।
बे समाव जोङो गोग्लैसोनानै थाबा जानाय नङा। जोङो मालायखौल' दुसियोबा जोंनि हानाय हायै जोंनि साक्सेस फैलानि थाखाय जुदि मालायखौल' जों ब्लेम होबाय थायोब्ला जों मालाबाबो दावगालांनो हानाय नङा। जोंबो गावबो अप्टिमिस्टिक जानांगोन, गावबो हार्ड वर्किं जानांगोन, गावबो खस्थ' खालामनांगोन आरो थांखिखौ होसोनो जों गावबो खामानि मावनांगोन। बबेबा मोनसे एजेन्डायाव फेल जादोंबा गुबुन मोनसे लामा बरननानै जों खामानिखौ मावनांगोन। जेरैखि जाया जोङो थांनानै थानांगोन। बेनिखायनो बेवहाय जि जेंना दङ कार्बि आंलं हिसाबै बिथां CM तुलिराम रमहां बिथाङा बेवहाय फैदों। बिथांजों आङो खनले रायलायबाय थायो। दिनैबो माखासे बाथ्राखौ बिथांनो बुंगोन आरो जिखिनि जेंनाफोर दङ जोंहा सावरायलायनायनि गेजेरजों जोङो फोजोबनांगोन, आङो बेखौ खावलायो। दा बेनिखायनो रायजोफोर आं गोलाव बाथ्रा बुंला, जोबथारनायाव बयनिसिमबो आङो खुलुमनाय सिबिनाय अननायखौ बावहरबाय। माहारि आफादफोरनि गेजेराव जोबोद मोनसे मोजां आन्डारस्टेन्डिं दङ कार्बि आंलंआव आरो 20-25 बोसोर आं जिखिनि नुबोबाय बेवहाय माहारि आफादफ्रा खौसे खामानि मावबाय थादों। आं दाबो खावलायगोन, कुनु नार्भास जानांगौ, फ्रास्ट्रेसन जानांगौ एबा जोङो फासयनानै थानांगौ बे नङा। जि मोनसे खौसेथि दङ, दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बयबो खौसे जानानै हारियाव मा नांगौ मा नाङा बे गासैखौबो मोनसे पलिसि स्ट्रेटेजि मास्टार प्लेन बानायनांगौ आरो बेवहाय आङो बिटिआर सरकारनि जानानै फुल्लि सापर्ट होगोन। आरो बेजों लोगोसे कार्बि आंलंनि जि सरकार दङ बिथांमोनखौबो जोङो खावलायगोन, जेराव नांगौ जादों, दिनै फरायसालिनि खोथाखौनो होन, अडिट'रियाम नांगौ, बायदिसिना जोंनो बेबस्था खालामनानै होनांगौ, बे गासैखौबो होनांगौनि थाखाय जोङो बिथांमोननि गभर्नमेन्टखौबो जोङो नांगौ बायदियाव नारसिनगोन। दा रायजोफोर बेखिनि खोथाखौनो बुंबाय। बाथौ थानसालि गोबां लुनांगौ दङ जोंहा। दासो जोंहा रायजो राजाफ्रा बाथौ थानसालि लुनो आखायाव लादों। आसाम गभर्नमेन्टआ दाख्लैसो आसाम दर्शन होननाय मोनसे आसनि होदोंमोन, नाथाय बे आसनिया जोबोद खममोन। मोनसे समस्तियाव MLA समस्तियाव 50टाल' होदोंमोन। ओंखायनो सरकारखौ खावलायनानै आरो बारायबावनांगौ होननानै जों नारसिनदों। दा बेखौ सरकारा बुंदों जे जोङो आरोबाव बारायबावगोन। दा बिथांमोना बेसेबां बाराया आङो बाथौ गौथुमनि मिरुनि दैदेनगिरिफोरजों रायलायनानै बे थांखिखौनो लानो सानदों कि जोङो रायजो राजायानो खमसे खम जोंनि मोनसे थानसालिखौ गामियाव मोजां साबना हामना लुनानै लानांगोन। जेरैखि जाया लुनानै लानांगोन। थानसालियानो जोंनि गामिनि सबसे मिरु, बेवहायसो जोङो फुंनि मोनानि खुलुमनानै जिउनि खामानिखौ जागायो। दा ओंखायनो न'आवबो थानसालि थानांगोन आरो गामियाव रायजो हिसाबैबो जोंनि थानसालिफ्रा साबना हामना जानांगोन। नङाबा मालाय मानसिफ्रा जोंखौ मिनिगोन। दानि मोनसे गामियाव हाबनानै फैबाय, 1869 मायथाइनि गामि पार'ख'वा। बे गामिखौ नायोबाथाय नुयो जे बारा गोबावनि गामि नङा होननानै। मानोना बिनि जि इनफ्रास्ट्राक्चार बेवहाय जेबोआनो गैया। दा बेफोरखौ जोङो गोख्रों खालामनांगौबा जोंनि रायजो राजाफ्रा सिमां नुनांगोन। सिमां नुयोबासो जोङो खामानिफोरखौ मावनो हागोन। बर' हारिखौ साबना हामना मुलुगाव गेरेमसा हारि जानायनि सिमांखौ साफ्रोमबो बर' फिसाया नुनांगोन। हौवासा हिनजावसा होननाय खोथा नङा, गासैबो बेखौ नुनांगोन, अब्लासो जोङो जौगालांनो हागोन। दा बेखौनो बुंनानै बयनिसिमबो गोसो गोरबोनि साबायखरखौ बावनानै, अननाय सिबिनायखौ बावनानै, बाथौ गौथुमनो आंनो बेखिनि खाबुखौ होनायनि थाखाय आङो साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबनो नागिरबाय। आरो बाथौ गौथुमा अरायसर जाफुंसार जाथों। आफा अबंलावरिया अरायसम बोर सारस्रि हरथों। जोंनि हारिखौ जौगालांनो थाखाय बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। মই বড়ো ভাষাতে কৈ ভাষণটো ফিনিছ কৰিলোঁ। ইয়াত বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ ৰাইজ আছে। চমুকে মই দুটামান কথাহে ক'ব বিচাৰিছোঁ। বাথৌ ধৰ্ম আমাৰ সকলোতকৈ পুৰণি এটা ধৰ্ম আৰু সেই ধৰ্ম আজি ৰিফৰ্ম কৰা হ'ল, সংস্কাৰ কৰা হ'ল, নতুন এটা ৰূপ দিয়া হ'ল। এইটো মানে সবচে প্ৰিমিটিভ ধৰ্ম, যিহক কেন্দ্ৰ কৰি বড়োসকলৰ ৰীতি নীতি সংস্কৃতি আৰম্ভ হৈছে। আজি বড়োসকলৰ খেৰাই, বড়োসকলৰ বিভিন্ন সংস্কৃতি ইয়াৰ উৎপত্তি হৈছে বাথৌ ধৰ্মৰ পৰা। আৰু সেই বাথৌ ধৰ্মটো আজি বাথৌ গৌথুম নামৰ সংগঠনে উদ্যোগ লৈ পেলাই বিশ্বৰ দৰবাৰত প্ৰতিষ্ঠা কৰাৰ কাৰণে কাম কৰি আছে। মই তেখেতসকলক ধন্যবাদ জনাইছোঁ, শলাগ লৈছোঁ। আজি আমাৰ বড়ো সমাজত যথেষ্ট সংস্কাৰ আহিছে,
ভাল এটা পৰিৱেশ আহিছে। এটা সময়ত মদ ভাং বিভিন্ন পৰিস্থিতি আমাৰ মাজত চলি আছিলে, প্ৰচলন আছিলে, ডমেষ্টিক ভাইলেন্স হৈ আছিলে, বহুত বিভিন্ন পৰিস্থিতি আমাৰ মাজত আছিলে। কিন্তু যেতিয়া ধৰ্ম সংস্কাৰ হ'ল, সবে মংগলবাৰত বাথৌ আৰাধনাত যোৱা হ'ল, লাহে লাহেকৈ আমাৰ অঞ্চলত আমাৰ গাঁওবিলাকত পৰিৱৰ্তন আহিবলৈ আৰম্ভ কৰিলে। সেইকাৰণে শিক্ষা য'ত অন্ত পৰে, ইয়াৰ পৰা সমাজখন আগুৱাই লৈ যাবলৈ ডিচিপ্লিনত আনিব লাগিলে ধৰ্ম চৰ্চাটো থাকিব লাগিব। ধৰ্মটো বাদ দি পেলাই সমাজ সংস্কাৰৰ কামটো সম্পন্ন নহ'ব। সেইকাৰণে আমি আজি বিজ্ঞান আৰু প্ৰযুক্তিবিদ্যাৰ সময়ত বহুতে কয় যে কি অন্ধবিশ্বাস আছে নেকি যে ধৰ্ম পালন কৰিব লাগে। ধৰ্মটো অন্ধবিশ্বাস নহয়। যি সময়ত আজিৰ নিচিনাকৈ স্কুল কলেজ জন্ম পোৱা নাছিলে, সেই সময়ৰ পৰাই আজি ধৰ্ম প্ৰচলন চলি আছিলে আৰু ধৰ্মৰ দ্বাৰাই মানুহৰ সমাজ সংস্কাৰ কৰাটো আৰম্ভ কৰিছিলে। আৰু সেইকাৰণে আজি আমি এই ধৰ্মৰ যিটো কাম কাজ, ইয়াক নিজৰ নিজৰ বিলিভাৰবিলাক সহযোগ কৰিব লাগিব। আমি সেইটো বিচাৰোঁ। তো সেইকাৰণে এনেকুৱা এটা পৰিৱেশ আমি পাবলৈ সক্ষম হৈছোঁ। এই পৰিৱেশত আমি সকলো জাতি জনগোষ্ঠী একত্ৰিত হৈ এটা জনগোষ্ঠী আনটো জনগোষ্ঠীৰ ধৰ্মটো আমি সন্মান দিব লাগিব। এটা জনগোষ্ঠী আনটো জনগোষ্ঠীৰ ধৰ্মৰ প্ৰতি এটা শ্ৰদ্ধা কৰিব লাগিব। আৰু তেতিয়াহে আমাৰ সকলো ধৰ্মবিলাক ভালদৰে চলিব। সেইকাৰণে শ্ৰদ্ধা ৰাইজ, মই বিশেষ ক'ব বিচৰা নাই। আজি কাৰ্বি আংলং জিলাৰ বড়োসকলে নিজৰ বাথৌ ধৰ্মক লৈ পেলাই সুন্দৰকৈ এটা জীৱন যাপন কৰি আছে। ইয়াত আপোনালোকে সহযোগ কৰিছে, সকলো সমৰ্থন কৰিছে। আৰু এনেকুৱাই আমাৰ যিটো জাতীয় জীৱনৰ সৌন্দৰ্য আৰু ঐক্যতা বাঢ়ি যাব। আৰু সেইটো আমি সদায় ৰাখিব লাগিব। ৰাজনীতিটো আজি এটা আছে, কালি এটা আহিব, কিন্তু সমাজটো সদায় এটা ভাল এটা সুস্থ এটা সমাজ গঢ়িবৰ কাৰণে ধৰ্ম প্ৰচলন, ধৰ্মৰ আলোচনাবিলাক আনিব লাগিব। তেতিয়াহে আমাৰ মাজত সংস্কাৰ আহিব। নৱ প্ৰজন্মক আমাৰ এন্টি ছ'চিয়েল কিছুমান কাম কাজৰ পৰা, যিবিলাক সমাজ বিৰোধী কিছুমান আজি পৰিৱেশ আছে, ইয়াৰ পৰা দূৰ কৰিব লাগিলে আমাৰ ধৰ্ম প্ৰচলনটো কণ্টিনিউ হ'ব লাগিব। সদুশেষত কাৰ্বি আংলংবাসী আমাৰ সকলো জাতি জনগোষ্ঠীলৈ মই শ্ৰদ্ধা আৰু সন্মান জনাই মোৰ বক্তব্য সামৰিছোঁ। ধন্যবাদ।